खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिपिएफ दोलोनि सोरखारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? हाग्रामा महिलारि बिथाङा आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' एनडिबिफोरखौ उदां खालाममारगोन ना? बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो दं। जेराव ओरैबायदि बाथ्रा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिया गोहोआव फैनायनि उनाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ। बेखौ लानानैनो सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो थादों। आसा खालामो बिथां हाग्रामा महिलारिया जाहाथे बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' एनडिबिफ्रा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा जोबथेसालियाव थानांनाय गोबां बारग' एनडिबिफोर जाय एनआइए केस नांनानै थानायनिफ्राय उदां जानो हाबाय आरो नखरजों लोगोसे समाजाव गोरोबलायनानै थाफैनो खाबु मोनदों। नाथाय बेनि अनगायैबो सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानांनाय सोद्रोमा बारग' एनडिबि रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। बेनिखायनो जाहाथे बिथांमोनखौ उदां खालामनायाव बिटिसिनि गोदान खुंथाय सोरखारा उदां खालामनायाव जाहाथे हानायमानि मदद खालामगोन होनना आसा खालामनाय थाबाय। बेराफारसेथिं एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माखासे गोनां बाथ्राफोरखौ थांनाय सानखालि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिनि रायजोफोरा मोनसे गोदान सोरखार मोननो थांगासिनो दं। 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय खामानिफोरा मावफुंजायाखै आरो रन्जन दैमारिजों लोगोसे सा6 एनडिबिनि सोद्रोमाफोरा उदां अख्राङाव फैनो हायाखै। बेफोर आद्रा थानाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखाराव थानानै खामानि मावगोन बेखौ एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय होनना बाथ्रा बुङो दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो फैगौ अक्ट'बर दानाव एबसुनि जानो गोनां धर्ना हाबाफारिखौ नोजोर लाखिनानै ओरैबायदि बाथ्रा बुंबावदों दि 125टी एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनाया बिसायख'थि जोबनाय, बिसायख'थि बारलांनाय आरो बेनि रिजाल्ट फैनायजों सोमोन्दो गैया। 125टी एमेन्डमेन्ट बिलखौ खालामनांगौनि जि सोमावसारनाय बेयो बिटिसि बा बिटिआर सोरखारनि हेंथायै नङा। जोंनि सोमावसारनाया भारत सोरखारनि खाथियावसो जागोन। बेयो हाग्रामा महिलारिनि सोरखार सालायनायजों जेबो सोमोन्दो गैया। बेबादि बाथ्रा फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। नैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा गाज्रि महर खालामनानै गालांदों। जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कआव थानाय बड'फानि मुसुखाखौ गाज्रि महर खालामनानै सिलिंखार खालामलांदों। बे गाज्रि खामानिखौ थोंजोङै बुंनो हायाब्लाबो जोंनि बर' हारिनि सोरबा सुबुंनि खामानि ना गुबुन हारिनि खामानि जानो हागौ बर' हारिया गावजों गाव दावराव जाथों साननानै गुबुन हारिनि मानसिया बे खामानिखौ मावदों जानांगौ। मानोना दानि थासारिया राजखान्थिनि बिथिङाव मोनसा मोनसि जादों। बेनिखायनो बे खाबुखौ लानानै सोरबा गुबुन सुबुङा मावदोंबो जानो हागौ। थामथि खौराङाव दङ 11 सान बारलांनायनि उनावबो रुंसारि देंखोगिरि जुबिन गार्गनि थैनाया न्याय मोननो हायाखै। दासिमबो गुबै जाथाया सोराङाव फैयाखै। दासिमबो गुबै दायनिगिरिफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होनो हायाखै। नर्थ इस्ट फेस्टिभेल खुंनायनि मुङाव सिंगापुराव लानानै थांनाय श्याम कानु महन्तखौ दासान्दि हमनानै गोख्रोङै आयेन बादियै साजा होनो खावलायसेयावबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबाव सम आसामाव फैनो थाखाय सम होबावनायनि थाखाय रायजोफोरा रागा जोंखांनाय थासारि फोरमायदों। बेराफारसेथिं जुबिन गार्गनि आंगो बिसि थामहिनबा बिसि गरिमा गार्गआ फिन आरोबाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों। बिथांजोआ ओरैबायदि बुंदों दि जुबिन गार्गखौ लैथोआव थांनो होनो नाङामोन। सिद्धार्थ शर्मा, शेखर गस्वामी बिथांमोना जुबिन गार्गखौ होबथानो नांगौमोन। जुबिन गार्गनि जिउ गोमानायाव बेयाव थानाय साफ्रोमबो सुबुङानो दायनिगिरि। सोरखारि नायबिजिरनायाव आंहा फोथायनाय दं। बेफोर गरिमा सैकियानि बाथ्रा। हाग्रामा महिलारिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय 300 करोड़ रां लाबोना बिसायख'थि गेलेना देरहाखांनायनि उनाव बिजेपिनो 2 इएम होनाय बाथ्राया समाजारि बिजोङाव गोसारदों। जेराव फरेस्ट एन्ड लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट आरो डेपुटि स्पिकार नङाबा मोजां डिपार्टमेन्टनि इएम होनायनि बाथ्राया समाजारि बिजोङाव गोसारदों।
जाय फरेस्ट एन्ड लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ जों बर'नि आखायावनो थानांगौमोन। जाय सासे मुस्लिम दैदेनगिरिया गावनि फेसबुक पेजआव लिरनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथां मुस्लिम दैदेनगिरिया फेसबुक पेजआव ओरैबायदि लिरदों दि बिटिसिनि 19 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआव हाग्रामा महिलारि बा बिपिएफआ 1,17,407 मुस्लिम फेमिलिसनो हानि पाट्टा होगोन होनना रादाय होदोंमोन। बेनिखायनो 2003 बिटिसि जानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय आन्ताज आली, इमाजुल आली, कालिलुर रहमान, आक्तारा बेगम गासै 4 मुस्लिम बिजाथिनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिजाथि महरै गसंहोना देग्लाय बिपिएफ हान्जानिफ्राय एमसिएलए महरै देरहाहोबाय। फारसेथिं बिपिएफनि बिसायख'थि रादाय बिलाइनि 28, 29 आरो 30 सिरियाल नाम्बाराव रोखा लिरनाय दंदि बिटिसिआव थानाय क'ज बंसि, आदिबासि, सरनिया कसारी आरो मदाहि हारिसाफोरनो एसटिपि होनायाव मदद होगोन होनना आरो आगोलावबो थांखि लानानै आसाम सोरखार आरो भारत सोरखारनाव होखांबाय। जुदि आंहा गोरोन्थि जायाखैबा बेबायदियाव बै हारिफोरखौ जों गावनो लाय होनाय जायाखैना? दा बिथांमोना सोरखार दाखांनायनि उनाव ओरैनो जिरायना थानाय नङा आरो बे बेलायाव जों माखासे बर'फोरा हेंथा होयोब्ला बर' अबर' सोमजिखांनाया 100% रोखा उनाव दाङाबाजि जागोन। दावराव असान्ति आरो जागायनायाबो रोखाखा। बेफोरखौ दिनै बर' हारिनि बयनिख्रुइ गोरोंसिन मेलेमजिबि खाबुफलान दावराव आरो अमर आरो मालती रांनि बिथांमोना लुबैयो। साननो गोरों खाबुफलान मेलेमजिबि दावराव अमर आरो मालती रानि बिथांमोना एबसुनि दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांमोनखौ गाज्रि मुं सुयै रायनाय बिथांमोना गाबोन मुस्लिमफोरा धुबुरी बर्डाराव बर'नि हाखौ सेयोब्ला सोरबा दावराव अमर मालती मोना बासायनो हागोन ना? पकिरा आरो गुमा बियाबा मुस्लिमनि आखायाव थांना दिनै धुबुरी जानो थांगासिनो दं। बेखौ खाबुफलान मेलेमजिबि दावराव आरो अमर मालती रानि बिथांमोना बासायगोन ना? थुरिबारि आरो मतनगुरियाबो धुबुरी जानो थांगासिनो। बेखौ दालाल अमर मालती रानि बिथांमोना बासायनो हागोन ना? क'क्राझारनि पर्बतझर आरो गसाइगावआवबो 50% बांसिन आखायाव थांबाय होनना सानदोंब्ला बर'नि बयनिख्रुइबो गोरों मेलेमजिबि दावराव अमर आरो मालती रानि बिथांमोना मानो साननो हायाखै? मैया कामरुप जिल्ला खुंथाय, हाजो, हयग्रीवा माधव थानसालि सामलाय आफाद आरो हाग्रा बिफाननि जथाय नुजाथिनायाव मोनथाम रोखोमनि मोन 104 खासेवफोरखौ पबितरा हाग्रामानि हादुक बिलनि दैयारि थाग्रा खुलियाव हगारनाय जादों। हगारनाय समाव पन्चमी शर्मानि दैदेननायाव आसाम हादोरसा जुनारसालिनि मोनसे दोलो आरो हाग्रामानि हाग्रा मावफारियाफोरा नुजाथिदोंमोन। हेरपेटोलजिस्ट जयतित्य पुरकास्त्य, मुंदांखा हर्पेटोलजिस्ट आरो प्रांजल महन्त बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन। बिबानगिरिफ्रा बावैसो सिगां आजावनाय गोजौ रैखाथि राहाफोरनि थाखाय पबितरानि हादुक बिलआ आथिखालाव गोबां रोखोमनि खासेव, ना आरो गुबुन दैयारि जिब-जुनार हारिसाफोरजों बुंफबनाय। बे हाबाफारिखौ गिख्रंथाव महरै गोमालांनो हमनाय एबा गोमालांनो हमनाय हारिसाफोरनि संरैखाथि थाथायखौ गाहाय जिंगासिनायनि थाखोसिम जौगाहोनायनि थाखायल' नङा, नाथाय खासेवफोरनि थाखाय मोनसे साबसिन थाखुलि जागायनोबो लानाय जादों। गिबियावनो जुनारसालिनि भेटेरिनारि सामलायगिरिनि नायदिंनायाव क्वारेन्टाइनआव दोननाय खासेवफोरखौ जोबनायाव पबितरा वाइल्डलाइफ सेंक्सुरियाव हगारना होनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि मेदाघाट पुरान श्रीपुर देवालय मन्दिराव सुबुंफोरनि होंगो-दोंगो। बाक्सा जिल्लानि मेदाघाट पुरान श्रीपुर देवालय मन्दिराव 311थि दुर्गा फुजा खुंफुंदों। जारिमिननि बायदिब्ला बे पुरान श्रीपुर देवालय मन्दिरा 1714 खृष्टाब्द मायथाइयाव अन्थाइनि मुर्ति ओंखारजेन्दोंमोन आरो बे बाथ्राखौ आहम राजा शिबसिंहआ मिथिनो मोननानै 1744 खृष्टाब्दआव मन्दिरखौ गायसनफैदोंमोन। बै समनिफ्रायनो दिनैसिम गोबां रोजा रोजा फुजिगिरिफोरा दुर्गा फुजानि सम आरो कालि फुजानि समाव फैनानै फुजिफैनायखौ फोरमायदों खुंफुं आफादनि बोसोनगिरि नगेन चौधुरीया। बेजों लोगोसेनो फैगौ 1 अक्ट'बर खालारखालि मुसलपुर जिल्ला बिसानि महरगिरि सामलायगिरि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो गासै महरगिरि रायजो राजाफोरखौ बै जानो गोनां हाबाफारियाव दोलै नोगोरै पुरान श्रीपुर देवालय मन्दिरनि लांगोनायाव फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों मुसलपुर जिल्ला बिसानि आफादगिरि बाबुल बसुमतारी बिथाङा। 2025 नि बिटिसि बिसायख'थिनि रिजाल्ट मोनखांनायनि उनाव बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'खौ दासान्दि गोबां समाजारि बिजोङाव बायदि समाजनि गनायजाथावि सावगारि एबा भिडिअ खालामनानै फोसावनायखौ नुनो मोन्दों।
मख'नो गोनां बाथ्रा दि बिटिसि बिसायख'थि जायैनि सिगांनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल पार्टिया बिटिसिआव आरोबाव इउपिपिएलआनो सोरखारखौ दाफिनगोन होनना गोबां बाथ्रा फोरमायनायजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्रायबो खोनानो मोन्दोंमोन। जेराव मोन 40 बिटिसि बियाबाव गासै मोन 21निबो बारा बांसिन मासि देरहासार जानानै फिन बिटिसिआव सोरखाराव फैफिनगोन होनना गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन। बिटिसि बिसायख'थि जानानै थांखांनायनि उनावबो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ सोरखाराव फैफिनगोना रोखा होनना बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ मोननानै इउपिपिएलआ गासै मोन 7 मासिल' देरहानो हादोंमोन। बिजेपिआ मोनबा, नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिया सिंगल लार्जेस्ट मेजरिटि लानानै जेराव मोन 40 बिटिसि बियाबनि गेजेरावनो मोन 28 बियाबावनो देरहासार जानो हादोंमोन। दायो गुबै बाथ्राया बेसो प्रमद बर'खौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा एआइनि मददजों दुखु जानाय एबा गाबनाय भिडिअ खालामनानै फेसबुकनि गेजेरजों फोसावदों। बे बेलायाव प्रमद बर'नि अनगायैबो गोबां समफोरावनो माखासे दैदेनगिरिफोरखौ बायदि बायदि गनायजाथावै एडिट खालामनानै समाजारि बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोन्दों। बे समाव रायजोनि लाख लाख आइजोफोरा गोदानै मोननो थांगासिनो दं अरुणोदय। फैगौ 7 अक्ट'बर खालि 30 लाख गोदानै आइजोफोरा अरुणोदय मोनगोन। जुदि नोंथांमोना अरुणोदयनि थाखाय एप्लाइ खालामाखैब्ला थाबैनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। रायजोनि साफ्रोमबो आइजोफोरानो अरुणोदय मोनगोन आरो जुदि सोरबाफोर अरुणोदयनि मुङाव नोंथांमोननिफ्राय रांनि घुस बिदोंब्ला एबा रां घुस लानो सानदोंब्ला थाबैनो नोंथांमोना अजद हरनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना 6026903418, 6026903483, 6026903481 हेल्पलाइन नम्बराव थोंजोङै अजद हरनो हागोन। बेनि अनगायैबो 180034533767 टल नाम्बाराव अजद हरनो हागोन। बेनि अनगायैबो complaints.bsc@gmail.com इमेलनि गेजेरजोंबो अजद खालामनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।